खुलुमबाय। दिनै 22 जानुवारि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। सराइबिल बाथौ कमप्लेक्स लांगोनायाव गोथार बाथौ गायसनथाइ सान फालिदों। थांनाय 24 जानुवारियाव गुबुन गुबुन जायगायाव बाथौ गायसनथाइ सान फालिनाय बादिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बाथौ कमप्लेक्स लांगोनायाव दुलाराय बाथौ फोनांजाबफोरनि बानजायनायाव सिगांनि बोसोराव फालिनाय बादिनो थांनाय 24 जानुवारियावबो गोथार बाथौ गायसनथाइ सान फालिनाय जादों। चिराङाव फिन जुलि जाखानाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारलांदों। सानफ्रामबो खोनानो मोनसै लानानै खारनाय आरो गोमानाय। थारैनो दुखुनांथाव खौरां। गावनि सानै उन्दै गथ'खौ गारनानै खारनाया बेबायदि खारोमोनब्ला मानोथो हाबा जायामोन? फिसाया दुखु मोननानै सोंखारियो गावनि बिसिखौ। चिरां जिल्ला दागगिरि जियागरनि हिन्जाव गोनांखा सन्जिब बसुमतारिया फिसा सानै गोनां। बे एखे गामिनिनो निजोम इस्लारिनि हिन्जावखौ बेंगालराव लानानै खारदों। खारनाय हिन्जाव बनसु इस्लारिया सिगांबो बेबादिनो गावनि फिसाय आरो फिसा सानैखौ गारना खारखांबायमोन। बनसु इस्लारिनि फिसाया न' फारसे फैफिननो खावलायदों। लोगोसे गामि गोरा गावबुरा बिथांमोनाबो न' फारसे फैफिननो थाखाय खावलायहरदों। खेला गेलेगिरिनि मोनसे गेदेर खौरां। बर'नि आंगो मा फिसा आरो बड'लेण्डनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 3 बोसोरनि सागान होनानै बेंगालर एफसिआव थांनो साखाफारा जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। भारतनि गोख्रों जोलुर गेलेगिरि आरो हायद्राबादनि जोलुर हानजानि गेलेगिरि हलिचरन नार्जारिनि थाखाय मोनसे गोदान खौरां। जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया गोदानै बेंगालर एफसिआव 3 बोसोरनि थाखाय गोरोबथा जानो थांगासिनो दङ। थाबैनो मुंदांखा हलिचरन नार्जारिखौ बेंगालर एफसिआव नुनो मोनसिगोन। मख'नो गोनांदि 3 बोसोराव बेसे कौटि रां जाखो बेनि खौरांखौ मोनथ'नाय जायाखै। बर' हारियाव सुबुं गोमानाय आरो खारनाया मोनसे गेदेरथार जेंना जानानै फैबाय। थाखो 8 आव फरायबाय थानाय रंजालि बसुमतारिया थांनाय 24 जानुवारिनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गोमाना दङ। दिखियाजुलिनि सिङाव थानाय बातासिपुरनि मानिकपुर गामिनि थागिबि दिपेन बसुमतारि आरो फुलमति बसुमतारिनि रंजालि बसुमतारिया 24 जानुवारिनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गावनि न'निफ्रायनो गोमाना दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6026786781 जानबुं नम्बराव कल खालामना नम्बराव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा रायजो राजा बयखौबो खावलायहरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।